आदै जानथाया बेयाव माबा जावगासिनो रनायनि मा जावखा दे हा गान्दों मा जावखो नोंथाङा मा जावखो खांख्राइ खांख्राइसो मोनदों जोंनि माथो दै थुले थुले मोना अहा मा सिमखो बोरो बोरो अहा नायबा लोगोफोर गाइसमोन दारुमान खांख्राइना खांख्राइया माबायदि ओइ माथाम ना माब्रैखौ मोनदों मा होनदों दासो जावखादों अबाव जानाय गैया गारि मिसिना सा बरिया ना मोनबावसो ओमफ्राय हनै नुबाय नों खालि ना खांखिला आरो ना आसे आसे मासासि दे सब गिस नाকি हाँ गिसे सब किबा मुरास नाकी बोले औ फाटी बसब jangan mana सासेबो खायनो एबार गैया दांलै बैयाव थाबथानानै थाबजोब्बाय आं एबार गैया नाया मानसिफ्रा नायनाखै ना हनै एकथासो अरे एक से बढ़िया मस खांखिला जोबनायानो गासिबो गांजेमा मोनलायदोंलै yes dabla nari sigli danai jama nari mundir banai mundir जोंहा मेडामा ना गुरदों आदैमोन मा दै होनोमोनलाय बेटाल बेखौ साबखाथायाव ना गुरदों साम' खनदों आरो ना साम' मेला थायोनो एस गोरों रोङोना रोङा हिनजावा दे साबखाथा दैयाव ना गुरदों आरो ना आदैमोन नाथुर मोनोनो हो सिरिनो दे मारै सोनसै नोङो नामा ना गुरदों बुरियानो 10 मिनिट हरबावबाय नै बिदि नाथुर गोरलै गोरलैया नाथुर खथ' नों गुरदों ए माने नों दासो गस्लादों बोरै साम' खनग्रायालाय खनदो हनै बे नङा बेखौ जायाखै दालाय माहाय इन्टारेस्ट मोननांगौ दे बे नाखौ नाथुर राखेब ना मा होनोमोनलाय बेटाल बिदिखौ ए नाथुर रुनाय ओमफ्राय खन'दों सासे गुदुं मोनदों नामा जि मोजां गाखोनाय आदैमोन नाथुर जुनायनो आबैनासो नैबे ना बुरजा जाथारबाय नाथुरा
देन्जार स्मार्ट नै बेयो बोरिया खाथ्राखा नुबाय नों अन्थाइयावनो नाथुरजोब ओइ बिखुनजो मालाय साम' खनदों नै मालाय आंहा साम' लादों दैनि गारि भारा लानानै फैनो बे दैयाव मा दै होन्दोंमोनलाय बे दाल साबखाथा नै साबखाथानि बेयाव मा होनो ओमफ्राय गलायलांगोनबो जावलिया बोखांनाय नङा खिन्थु हिन्जावआ ना गुरग्रा हौवाया खिबो भिडिअ बानायग्रा होदों ना खम इन्टारेस्ट नै बाव हदो बुरिया दहाय बिदियाव हनायाव मोन्दों मालाय खांख्राइ जावदों जोंबो मोन्दों आरो ना खांख्राइ आरिमोन आंथ' जाया देन्जार गोरों ना गुरनायाव हेभि एक्सपार्ट जानथानि गोसथोनाय हिन्जावा not food बुरियानो गैथार जागासिनो एक्सपार्ट हिन्जाव एक्सपार्ट आरैमोन ना गुरनाय एक्सपार्ट हिन्जाव नाथुर जुमनाय जोमदों साम' गरसे दं एक्सपार्ट नै दिनै नाथुरा 7 थाखा केजि आरैमोन बियो खिन्थु आंनि खायद' नङा एलार्जि गोनांफोरनि खायद' नङा आरोना बियो होनसै एक्सपार्ट हिन्जाव बबाव मोननो एक्सपार्ट हिन्जाव बबाव मोननो नागिरना मोनबाबो थाङा खुनुरुखुम मोनदों आरोना जानथाया जाम्फैगुरियाव मा दाबाय एक्सपार्ट हिन्जाव आरैमोन बुदबाय लागावबाथाय अभार स्मार्ट देखायफिनबाय दांलै ना गुरनाया अभार स्मार्ट देखायबावबाय आयौ गादेरबावोबो दे देखायबावला लागाव अभार स्मार्ट बोथोर बुसोब आदै होदों आदै औ गारसै एबार नै मारै गारो आदैमोन नायदो अभार स्मार्ट अभार स्मार्ट बुरियानो गोरै गाज्रिखौ बुरिया देन्जार इन्टारेस्टलै आदैमोन बैयो देन्जार गोरों बे एक्सपार्ट जाय ना गुरनो नांगौ कन्टेक्ट खालाम आरोना नुबाय नों नाया बेखौ गारसै बेखौ लाङा आरोना मेल्ला मानसिफोर फैयो बैयाव दं मेल्ला मानसि बर' सावथाल राभा गासिबो गुरफैजोबो ना बिथाल गारि रिजार्भ लालायनानै फैयो साबखाथा दैयाव बे दैया मायाव थाङो सेरमांगा थाङो ना सारग्राया इन्जय दे गुरबावदो एसे गुरबावदो दे बांद्राय अभार स्मार्ट आदैखायब्रा मारै जानो हा बांद्राय गुरबा उसुबिदा जागोन ना Weliner naunai bernaya masifra, oi, Vital, hah? Ma, naya masifra. Ang gurain wai gurain. Gui tena lai, aishi, nah seperti bari. Jadi video safung ini dua jam itu belum sepian. Nah ini, aishi, safung ini dua hari pun. Iya, nunggu thalan, nunggu thalan kalang tu. India betul betul nunggu baik, pria dendar lagi dendar mas pram nunggu, bijing thakan ini nunggu ya. Sam mulai berarti. Samuk, apa nih samuka? Berarti nunggu samu mulai. Gue gimana anu gue tuau. Mana? Bes samu ada mana? Beku maaf ngerok koi. Mas saya na gue Jangan jeng cim bijuku ya. Dahin aku sih. Dahin aku sih. Jengna bijing mana bijuku mana apa? Longiau mana pun orang Kintu cerkon ne beri. Gue jangan kai. Gue jangan kombel sih ngasih ersna tapi dang. Malah dubilai nampi bodoh nam bisa. Sapun jeng. Ya. Ada apa? Dugin apa kamu mana? Nada.